बिसोरखौ मानो जोबथेदों बेयो सरकारा मोनथिगौ। बे मोनसे कनस्पिरेसि। प्रमद बर'जों दावराव देख्रेब नार्जारिया सानसेखालि हा हुनि सम्पतिखौ लानानै मिटिं खालामदोंमोननो। बेवहाय प्रमद बर'खौ गोबां माने सोंखारिदों। सोंखारि जानानै प्रमद बर'आ मिटिंनिफ्राय ओंखारलांदों। बिनि बांखियावनो प्रमद बर'आ थांखिनानै माने दावराव देख्रेब नार्जारिखौ एरेस्ट खालामदों होननानै जों बयबो फोथायनो हादों आरोखि। दा बे सानैखौथ' जेनेबा आं मोनथिया मानि थाखाय बिस्रा मा दाय दं। बे दायखौ आं नागिरनानै मोनाखै। बिसोरखौ मानो जोबथेदों बेयो सरकारा मोनथिगौ। बे मोनसे कनस्पिरेसि। प्रमद बर'जों दावराव देख्रेब नार्जारिया सानसेखालि हा हुनि सम्पतिखौ लानानै मिटिं खालामदोंमोननो। बेवहाय प्रमद बर'खौ गोबां माने सोंखारिदों। सोंखारि जानानै प्रमद बर'आ मिटिंनिफ्राय ओंखारलांदों। बिनि बांखियावनो प्रमद बर'आ थांखिनानै माने दावराव देख्रेब नार्जारिखौ एरेस्ट खालामदों होननानै जों बयबो फोथायनो हादों आरोखि। दा बे सानैखौथ' जेनेबा आं मोनथिया मानि थाखाय बिस्रा मा दाय दं। बे दायखौ आं नागिरनानै मोनाखै।